Good morning and welcome back to my new vlog. Ani godan video ndam go bयखौबो बरायनाय थाबाय. So guys, जोङो दिनै एकदम सान्दुं बिराद गोसाखायनो माने एकदम थान्दा जायगायाव थांनो गोसो जानायखाय मामुनदां ओंखारबोबाय. ओरैनो आलासिफोर थांना दंखायो. So जों दायो थांनायनो बगामातियाव ओमफ्राय ओजा थांनानै राफ्टिं खालामगोन, दुगैगोन दैयाव थान्दा गुर गरमाव आरो थान्दा दैयाव हाबना थानो मोनबाथाय आरो मा नांगौ आरो लाइफआव. So जों दायो बगामाति थांगासिनो ओमफ्राय दायो मा मोनखोथाय नाग्रिजुलि मोनबाय खोमालै दा. So दायो जों थांगासिनो मामुनि दोङो केमेरामेना ओमफ्राय ओजा थांना दोङो सुसुन्दा बायमु थांना दोङो गुमिमु इसोर साब्रै दोङो जों दा सानैदो इसोर मियान थांना दोङो ओमफ्राय इथिं गारान हटेल खुलिदो दं. गाबोन मियान थांना दोङो इसोरो मोना जों मिया हराव थांगिया थिनिसो अखारबोय फुङावनो. So जों दायो थांबाय थादो दा नोंथांमोना नायलांबाय थादो मा जादो केवय लसि पकड़े guys जोङो दायो बाङालिपारा ना बाङालिपारायाव इफोरखौ जानाय बुस्थुफोरखौ लाबाय चिप्स कोल्ड ड्रिंक्स लाबाय. So बाय सुसुन्दा बाया बिहरदो इफोरखौ नांगोन इनो स' इनि फैदो बिराद गरम जादों बाहेराव दा गारि सिङाव एसे थानानै एसे गरम मोनदोंमोन बाहेराव ओंखारनानै बिराद गरम मोनदों. मबाजि थांनानै दा दैयाव गोजोमना थानो लुगैसिबाय आं माबा थांनानै दैयाव गोजोमना थाहैनोसै आं. फुंनियावबो जाना फैयाखै केक लादोंमोन केकखौ जानोसै केकबो खायामोन बेखौ बेखौलाय मानो हरफादों बेखौ बोखा इखौ दासो नै हाबदो दैबो लोङाखै आनखि दासो लोंदो दैखौबो टेंगारा खामफैबाय. So guys जों दायो बगामाति हाबफैबाय गेटखौ बारबोबाय ओमफ्राय दायो ग्रीन बरियानो इनि पाहारफोरखौ बरिया नुदो दासो मोनहां जाबाय गोसोआ खौरां लागामा दा थान्दा दैयाव हाबना थांदों मैया एड्रेस नोंथांमोनाबो फैबानो जाबाय माबायाव बगामातियाव बरिया नांगोन दा गरम बोथोरदो एकदम थान्दा दैयाव हाबना थानो राफ्टिं खालामनो गारनाय बरिया नांगोन नोंथांमोनाबो फैबानो जाबाय ना मा होनो मामु रो इदिनो ए अन्थाइ सन्थाइ दंसोयो फाय
अन्थाइ दङ अन्थाइ कोई नहीं है खाली खाली तो guys मोनफैबाय बेनो जाबाय बगामाति ओइ नै रावबो गैया दालाय सोर थानो देलाय इसोर नङा इसोरो थाङाफोरा नङा जां So guys, Bogamatiyao फैबा नोंथांमोना एकदम माबा जानुवारि ओमफ्राय फेब्रुवारि माहाव डिसेम्बर माहाव एकदम बोग्रि गोजा नुगोन आरोना सब बोग्रि बिफां गोजा बांसिन बोग्रि बिफां गोजा नोंथांमोना फैबाथाय मना लाना फैखा बोग्रि हाननानै लाना थां आसार खालामैथां जायथां बिन्दास थ' दायो जोङो थांनोसै दा जोङो इपाराव थांनांगोन इपाराव थांनो गाने जोंखौ लानो फैनांगोन इसोरो फन खालामना खिथाहरनोसै इसोरखौ लानो फैथोंसै इउ फैनांगौमोन जोबोद थान्दा थान्दा बरिया बार फैबाय थानायदो दैनि आवाजदो बरिया नांदो नेचारेल बिउटि उस्तारा देखाय केमेरायाव बारा मोजां नुवाखै बाट ना रियेलाव बरिया जेरै बेफोरनो जाबाय ग्रीन ट्रेक एडभेन्चारनि केम्प गाइस इसोरो जोंखौ लानो फैबाय राफ्टिं बोर्डदो थ' जों दायो थांगासिनो कैसे लग रही हूँ मैं जिल्लत की जैसे लग रही है बेकार में क्यों आ रहा है तुम लोग हाँ क्यों आ रहा है इन लोगों को दिखा आइडली बुस्तुफोरा नेमान ब्रो किधर आएगा नहीं हम लोग को लेने आ रहा है दीदी लोग वाओ गाइस सो ब्यूटीफुल ये बड़ा नाम हो रहा है इची पारा जो मुनांग चिवने इची पारा जो मुनांग बिता ये फोटो काढचिल मारो करगन वना येता रची ओय जुबिन इबले केन का उला मम्मी कोण बाले हे लोकरा ये थांनो थांग्रो रुको बेग खालि थफ्ला लानानै ओइ उतरने दो मोबाइल दो आउच उतर कौन हो रहे तुम लोग वाव कितनी बुराई ने जी बुरे भी ये कितनी बुरे कलरिंग वाव ini oh यो बानादोंमोन इसोरो यो बानादोंमोन ini से दसे थानि र' बागोन थां ini बाबाय थादो वाव कितनी नांदो खींच रहा है कितनी देख लो सोम harus jangan aja angkang apa na ada nih uzuran apa itu na नथिंग करेगा तो हेलो बोलो रुकना अरे किसने ना समूह दीदी इधर हेलो बोलो
हाय बोलो हेलो बोलो कुछ तो बोलो ज़्यादा नहीं हो गया तेरा चलो चलो कहाँ बैठेगा नहीं जय भलाक्षी जों दानिया आथिं पाराव सरि लागिया बहुत डाउन मानु बोले तो ये डाउन मानु ये थे लीड में जा रही हूँ ऊपर आ जाओ ठीक है मैं ही हूँ दोनों आगे तू उधर आगे पदीप शिकन सिंदल पिंडी आइस राफ्टिंग और जुता লাগিব ना আমাক এনে মই ডেঞ্জারাস जगम से दे So guys, आंनि दिनैनि ब्लगा बहुत गोलावदाराय जागोन so आङो राफ्टिंनि भिडिअखौ नेक्स्ट भिडिअ होगोन पार्ट 2 बानायनानै so दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो फोजोबनानै सानबाय and नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट and साबस्क्राइब खालामना हो जायफोरा साबस्क्राइब खालामाखै and शेयारबो खालामबानो जाबाय so guys bye bye love you